बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा लाफानानै जोंहा जोंनि इउनिटआवनो गोबाव सम जोंजों खामानि मावफानाय बा हारिनि थाखाय खामानि मावफानाय जोंहा रुंसारि आदा रानखो नार्जारिनि मुङाव जोङो रुंसारि रांखो नार्जारि गामियारि खोन्दो जोलुर बादायलायनाय दा बेखौ जोङो मावफुङै जोङो दिनैहाय मावफुंबोनो हाबाय होननानै जोङो बुंनो हायो। दा मानोना जोंहा गाबोन जागोन अपेनिं खेला। दा बे अपेनिं खेलायाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मान होनो गोनां आफादगिरि सार दिलीप कुमार बसुमतारी बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायदों। दा हांख्रायनाय बायदि सारा बाहागो लागोन। दा बेवहाय जोंनि जिथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मान होनो गोनां आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोना बाहागो लागोन। दा बे हाबाफारियाव जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनि मेलेमजिबि इन्टेलेक्सुयेल आरो जोलुर बादायलायनायखौ नायनो मोजां मोनग्रा साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिथांमोनखौ जे गाबोननि अपेनिं खेलायाव बाहागो लागोन होननानै आङो दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं खावलायहरबाय। आरो बे समाव जोंहा गाबोन अपेनिं खेला जागोन हिसाबै दिनैसिमाव जोंनि जे खामानि मावनाया 90% जोङो जाफुंबाय होननानै जोङो बुंनो हायो। मानोना जोङो केन्देल आरो जोंहा फ्लेग हस्टिं आरो गासैबो जे जोंनि फिल्डनि जे खामानि बियो जाफुंबाय। आरो बेवहाय जोंनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय गासैखौबो जे जोंनि जे फुटबल बादायलायनायखौ मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो आं खावलायहरबाय लैहोर लैहोर फैनानै जोंनि जे बे टाइमखौ बेलासिनि 2 रिंगायाव जोङो जे जोलुर बादायलायनायखौहाय देरहाखांनायनि उनावहाय जोङो प्राइज हिसाबै ट्रफिजों लोगोसे मानि होफानाय जादों। दा बेवहाय मोजांसिन गेलेगिरि हिसाबै जोङो बेस्ट प्लेयार जोङो सायख'नाय जागोन। आरो बेवहाय गेलेगिरिफोरनि गेजेराव जायहा बांसिन गल सोनो हागोन बा टप स्करार जों बिनि थाखाय बेस्ट प्लेयार मानि प्लास बेस्ट प्लेयार जों होफानाय जागोन।